अमा जानोबा फैद'। अमा लान्जाय
औ लाङा लाङा एखमबा जाया आङो एखमबा बे हिनजाव मानि थाखाय दा बोरै जायो आं जाखायाना Nolai sih. Ala lu aja. Sudah sudah belak. Sudah sulit. Bismillah. फैलायबाय नामा बावसो बिनि फर्थ'आवलाय मोनसे माबाया बेट 69 आ बेट 69 खौलाय लाय मोनसे गोमानाव मा इउटुबाव नायलाय इउटुबाव थांनायलाय ओमफ्राय आं मानो फैदों नोंलाय दे थांनायलाय मा बेगेन सार मा बुङो सार नैबे मोखाङा मोदानला जोब्बाय आंना ना मुसाहारि सार्च खालामसै सोर दैया 10 थाखाल' लांबाय नै 10 थाखाल' लांबाय माबाना दाखालि लांनाया फैलावनाव मोनसे बेनाव मोनसे लाइट फैगासिनो मोनसे लेट जाखो बे जायो नों खिलिब्रा होमबा बिदि नायनांगौ आरो जाबाय थावरा मा दंथारो जानाय बायदि मा दंथारो बेयावलाय रावबो नाया गासिबो नायनाय नोंल' थाइजौ गाबथिंलागासिनो